Saya guys, welcome back to my channel another vlog. Logoफोर नोंथांमोननो बुंनानै होनि आं गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामनानै बुंहरगासिनोमोन आरो माने बिराद हामनाय नुदोंनो दाखाल बयनिफ्राय बेखौ मानि थाखाय हामदों नों बुंना होलाय खेबसे हामनाया ओंखामखौनो जानो हाया र' ओंखाम जानो हाया दै लोंनो हाया जेबोखौनो जानो दाखालि माने फार्स्ट समाव बिराद ओंखाम जानो हाया मानो हाया गोबानायल' बांसिन जागासिनो दंमोन ओमफ्राय दा हामबाय माने मास मोनसेसो जाबाय मोजां जानाया बेनि आगोलाव बिराद खस्थ' मोनदों दे बेनिखायनो मानसिया ओंखाम जानो हाया मा जानो हायानि थाखायनो एकदम रानलांथारदोंमोन आरो ओमफ्राय एसे मोजां जाहांबोदों दा खिन्थु एसे मोजाङाव फैफिनबाय मानोना दा आरो समबो जाबाय नालाय मोजां जाफिननायनि रिकभार जाफिनगासिनो आरो मानसिया दा जिखि जाया बेखौनो गोबां मानसिफ्रा सोंदोंमोन दिनै अयथासार निहिर फुदोंना एकदम नै निहिरा बा मबाइलाव बारा नुवाखै खोमा बा दिनै बिराद अयथासार जामारदो माबाया नै आं बे बिबारखौ बिराद मोजां मोनो खिन्थु नोंथांमोना नुदोंना नुवा नै कालाराबो माबायदि मा होनोमोनथाय बे बिबारनि नामखौ मा नाम होनोथाय दाउला खुंगुरथ' नङा खोमालै ना बेखौबो दाउला खुंगुरानो होनो हा बेनो दाउला खुंगुर ना खिन्थु कालारा बरिया लामायाव थाखानायजों फुं हरावनो मेथाइ जानो ओंखारलायबायनो मा मेथाइ जाना फैदो बोरो नायनि आमुलखौ जायो जाम्बिसो नोंसोरो खानैबो होमबा नोंसोर खानैया सोरनि लोगो हा मादैनि नोंलाय नोंबो मादैनि लोगो नै मादैजों मालाय देउटि होबाय थायो एकदम डिस्टार्ब थांलाय फैलाय खालामफाबाय थागोन दा बिसोरो ना ना मारै खामानियाथ' दा सिथ्ला सिबनाया जोब्बाय दा मा खामानि दंबाय नोंनि मा खामानि दंबोयो मा खामानि दं न' सिबनाय आरो मोखां सुनाय मानसिया रानथारबायना बिरादनो आगोलाव एसे मोदोमदोंमोन साननैसो दाखालिबावै साननैसो ओंखाम जायाखैमोन ना बुहुद खम जाबाय दंमोन दा जाफिननो हाबाय ओमफ्राय दा आरो मोदोम जालासिगोन आरो बे साननैसो दाखालि खिन्थु बिराद रानदोंमोन आरो दाबो राननानै दं एसे मानसिया समा 7ता जाबाय दा आङो अमा आदार होनानै थायोमोन बेलेग दिनाव ओमफ्राय दिनै दा अमानि दिरुं लानो थांदों दखानाव गोजांनायखायनो गारि लायाखै बेरायनानैसो फैगासिनो आङो ओमफ्राय दा दिरुं लानानै डाइरेक्ट माबा अमा खानांगौ बहुद गोबाव जाबाय खाथाराखै दखानी हेराय थाके नेকি কারেন্ট নাই না তোর আমারও নাই হয়ে আছে এক্ষুনি नै लाबाय आं 60 टाका बे मोनसेयाव आजादि आग्लाय बिग्लाय जागोन बेनो आंनिया खामानिया दैलि बेनो आरो जेबो खामानि गैया फुङाव ओमफ्राय दा सोरबा खरसखौबो मिन्थिनो गोसो जायो खोमा बेसेबांखिनि खरस जायो ना खरसखौ मिन्थिनो गोसो जायोबाथाय जुदि नांगौबाथाय माबायदि मासाव बेसेबांखिनि खरस जायो आरो बेसेबांखिनि खरस थांखो जुदि नांगौबाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लागैलाय मोजाङै बुंगोन जुदि नांगौबासो दे नङाबाथाय कमेन्ट खालामनाङा नाङाबाथाय खरसखौ नाङाबाथाय नोंखौलाय माथो दाहाना बादिसो नुदोलाय दाहानासो खालामनांसिगोन नोंखौ मा खामानिखौ मावलायाबा नोंनि खामानिखौ हायाव मावना होनांगोन आंनि खामानिखौ नों मावना होनांगोन होमबासो संसार जानायनि नाम जाहैयो माथो हिनजावा हायाबा हौवाया हायाबा हिनजावा बिदिनो मावलायनांगौ आरो सानैबो ना बेथ' आरो आखाइ थाइसेदो आखाइ खबजायाना मा होननाया सिबबासो साफा जाखायोहाय खदालजों गारबा मोजां जाया खदालजों बुरजाखौ गारग्रोनांगौब्रा लास्टआव ओमफ्राय सिबबाथाय साफा जाबाय आरो बै फिसाफोरनियानो बाराद्राय लेथ्रा जायो ओमफ्राय बिसोरनिया बारा जाया आरो दा जोङो दिंखिया सुगासिनो जाथ'बाय दा कारेन्ट गैयानि थाखाय दिंखलबो नारना होनांगौ जायो माने बुहुद ध्यानाव आरो बुहुद ध्यान लाखिनांगौ जायो खामानिफोरखौ मावनांगौ जायो कारेन्ट गैया मटरा नङाबालाय मानो अन खालामना दोनखादों आया दा नारनोबो हाया नालाय बे ओंखायनो आं नारनानै होनांगौ जायो ओमफ्राय जुदि कारेन्ट गैयाबाथाय दुगैनोबाबो दै नारना होनांगोन आरो दा थिंखिया सुगासिनो जों दाउदैजों जागोन जों ओमफ्राय बेखौ थाबनो जानानै दुब्लियाव थांनांगौ दिनै फुरा रोगाजोबखानांगौबो खानो एसे दङ खानानै दा ट्रेक्टर फैगोन रोगाजोबखानांगौ आरो गासैबो माइखौ ओमफ्राय साननैसो थानानै नादोनोसै ओमफ्राय नोङो बिराद मोजां मोनो आरो नामा खामानि मावना होबाय थानायखाय आजादि होन नङा नंनायाथ' ओंखाम ओंख्रि दा संनांगोनथ' नोङो दा दिंखिया संनांगौ
बेनिफ्राय नै नोङो सोर सल गस्ला गोदानखौ सोर होदो माया माया लाबोदो नों मैया थांदोंमोन बाजाराव ओया जों मा जादोंमोन मादैया मैया चिकेन रल जादों मादैया नों जागौमोन हो मानो होफैयाखै दोनाखै आङो आं जानानै फैदो ना आं नोंनो लाबोगोन एबार र' मालाबा थांबा दै नों आरो मा मा जायोमोनलाय जायो ओमफ्राय मम'खौ नों जादोंना जायामोनलाय जायो जानाया पिम्पमा दा हेगारना होथ'वा दा बिजि थुथ'वाखैनो बेखौ मास मोनथामनि उनावसो बिजि थुगोन दा बेनिखायनो जाहाथा हेगार जाया आरोना नांखाबाय लागाव लागाव हाबगोन नालै गैला हालिया पातला पातलाखा गारियानो दायित्वखौ मावलायदोंसै दिनै गावनि मोनसे बयबो गावबा गावनि दायित्व मावनांगौनो सानसेयाव इयाले आया है फार्स्टआवनो माबा न' एसे आगोलनिफ्राय बोखांलायदोनसैलाय बैनिफ्राय बिदिनो बाराथ' गैया खेबनै जागोन आरो खेबनै दिनैबानो जोबगोन बे साइडआव आया केमेरामेनाबो केमेरा हमनो रोङा रोङा आंखौ लाब्रा मोजां फैनाय बोसोर नायनांगोन ना आंनि जोब्बायनो जेबो होननो रोङा नामा केमेरामेना आं मानो होननो आं केमेरामेना लाग्राल'सो केमेरामेनालाय लाग्राल'खासो दा नङाबा मारै जानो नङाबा जानाय नङाना दा गाहायना खालि गारखो हरनाय गोजौना जाबखोनाय बिदिनो आरो दा टाइमाबो बारा गैया नङा 12ता जासिगोन दा रेस्टसो मोनसिगोन जों दसे थानानै लासैनो ला आवगायाव थां जातका मारे नों बायदि मानसि थाबा बिराद मोजां जायोब्रा गामियाव दा जों लांगिनाव खारनो हायाखैना थाब गामियावनो थाबाथाय बिराद मोजां नाङो मानो होनना बुंबाथाय गोजानाव खारबाय थानांला आरोलै माने डाइरेक्ट मोनखाबाय नांगौबानो बाखिबो मोनो सम समबाथाय फैसा गैथारा जाबाथाय नङा होमबा न' उनना जोंहाना जोब्बाय खेबनैयावनो जोब्बाय ओमफ्राय मोनसे साइड दंबावोमोन खिन्थु बे लामा ओंखाराखै माइखौ हाजोबाखै नालाय बेनिखायनो थांनो लामा गैथ'वा साननैसोनि उनावसो लायनांसिगोन बे साइडनिखौ दा जायखिजाया दिनै जोबथ'बाय आरो बेनिफ्राय दसे थानानै हाजिराफोरनो ओंखाम जासिगोन नाथाय आं दा लांहिनाव थांना फैनि मानि थाखाय होनबाथाय अमानि माबा लाना फैनि आङो भिटामिन लाबोनि अमाया फिसा जाथारसिगोन बेनिखायनो एडभान्सआवनो भिटामिन होनांगौ गाइखेर ओंखारनायनि मिक्स खालामनांगौ नामा मिक्स खालामनांगौ बेखौ मिक्स खालामनांगौ बिदिब्ला लोगोफोर जों भिडिअखौ बारा गोबाव खालामथ'ला ओमफ्राय नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान फैनो गोनां भिडिअफोरखौ थाबैनो नुनो मोनो